Hello, लोगोफोर खुलुमबाय आं लक्ष्मी बसुमतारी फिन खेबसेबाव आंनि दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोन गासैखौबो खुलुमनानै बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दङ होननानै आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामगोन गंसे न' बानायनो थाखाय जोंहा मा खालामनांखो गोदान जे न' गायसननाय आङो दाख्लैबावै ब्लग होदोंमोन बेनिनो आङो बेखौ बानायनो थाखायनो जोंहा मा खालामसोनांखो माखौ बोथ्रोनो गोनां जाखो बेखौनो आङो ब्लगनि गेजेरजों दिन्थिलांनोसै आसा खालामो नोंथांमोना जोबोरसिम नायगोन होननानै आरो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला आं दिनै ब्लगखौ जागायनोसै आं जेबो मावनो मोनाबाबो दुगैनानै खानाय लोबनानै रेडि जाबाय माने ब्लग बानायनोसो रेडि जाबाय आरो थेवबो बाहेरा मोनसे खामानिखौ मावनोसै जेखौ मावनो मोना बेखौथ' मावनो मोननाय नंला ओमफ्राय फिसा फिनला साइडनि खामानिखौ मावनोसै आरो आङो ओमफ्राय ब्लगखौबो स्टार्ट खालामनोसै जा मोजां सिथ्लाखौनो जावनांबाय जोंहा उपाय गैया जायगाया फिसा नालाय जावखानांगोन मोनसे खामानि मावदों नालाय थेवबो एसे दुखु मोनदों आरो आङो सिरि नै दिनै आरो जोंहा पुराना बाथौखौ सिजौखौ दाननानै गोदान गायनो नागिरदों बेखौनो बाबाया खामानि मावगासिनो माने हा दावदाब बानायदों आरो गोदान गायनो थाखाय आङो दिनैनि बाथौ गायस्लायनाय खामानियाव जेबो हेल्प होनो हादिया एसे उसुबिदानि थाखाय बेखायनो आइजों बाबाजोंनो मावसिगोन खामानिफोरखौ आरो दिउरियाबो जोंहानिनो आलासि जाखायो गुमै बिसोर साथामजोंनो खामानिखौ मावसिगोन आरो सिजौनि दालाइफोरा जा मोजां जादोंमोन माने बाथौनि स्ट्राक्चारा बहुत मोजांमोन आरो ओंखायनो दुखु मोनसोदों आइ बाबामोनाबो दुखु मोनसोदो माथो खालामनोना जायगायाबो खम बेनिखायनो बेखौ दानफायनानै गोदान गायनोसै आरो खस्थ' जायो खामानि मावनो माने बेखौनावनो बाथौखौनावनो न'आ गोलैयो बेखायनो पुरानाखौ दानफायनोसै गोदान गायलायनोसै आरो जोंनि बाथौ धोरोमनि आसार नेमखान्थिजों बोरै गोदानै बाथौ गायसनो नोंथांमोना नायलांबाय थादो आं जा एसे हायो दिन्थिलांबाय थानोसै गोजाम बाथौनि सिजौ बिफांनिफ्राय गायगोन नालाय बेखायनो जोङो गोजाम बाथौनि सिजौनि दालाइखौ दाननानै बिदि गायथ'ना दोननांगौ दसे सम दालाइ जेराव गायथ'ना दोनदो बेखौ जोङो दाननानै गोदान बाथौसिम लांगोन आरो दा नैयाव गायथ'बाय दा बैयाव लांसिगोन गुगागोन ना खादो ना खाखानांगा दायो गोजाम बेराखौनो माने दुंनाय बेराखौनो लाबथ'बाय गोदानाव माने न' ओंखारबा आरो गोदान गायस्लायफिनोनो गोदान बानायगोननो बेनिखायनो गोजाम बेराखौनो होथ'नोसै आरो साननैसोनि थाखाय आं एसे खामानि मावनानै बै गायथ'नायनिफ्राय दानना लाबोनायखौ दिन्थिनो हादिया बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम निमाहा बियो जोंहानि बाथौ गोदाना जाबायनो गायखांबाय लिरखांबाय दा आलारि बाथि लागायदों आइया दा थुगिखौ होसिगोन आलारि बाथि लागायसिगोन आंथ' होनो मोना होनो मोननायबा आंनो होगौमोन लुबैदोंमोन आरो आंबो गोदान बाथौआव खुलुमनो नाथाय माथो खालामनो ना हिन्जावसाफोरनि प्रब्लेमखौथ' मोनथिखायो उपाय गैया
너는 설교 그라송 너는 파사라 그라송 너는 무후마오 그라송 그라송 Kadang-kadang apa istilah berapa ni? Karena alu jai mei bersabda. Jadi orang orang apa istilah berapa mei bersabda apa istilah saya orang berkata alu jai mei bersabda buku apa seperti ini apa istilah berapa kalam hor. Kila bisa di dalam bidang online bidang itu online semajan rai jadi online sampai jana tu ini apa istilah berapa Jangan, bahaya ini apa istilah berapa ini apa istilah berapa ini jangan jaga saya bapa buat buku apa cepat mendengar apa istilah berapa ini maharangan mana ni belah jangan jabai ni giri apa istilah berapa itu ni mahani giri tu ni boleh siapa lagi ni kira ini Sangka sahas sekolah benar apa istilah tahu biru ni bersabda bukan dohai de apa istilah batu dah Jai apa istilah batu Jai apa istilah batu Jai Mwnse ni Jai Mwnse ni Jai Dababrai Devi ni Jai Dababrai Devi ni Jai Aidima Mainauni Jai Aidima Mainauni Jai Siju Gaislai ni Jai apa istilah orang batu ini aku kau mesti nak.